खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मैया 75थि उदांस्रि सानमोन मैयानि बे उदांस्रि सानाव भारतनि गासैबो जायगायावनो हारिमायारि फिरफिलाखौ बिरहोदों नाथाय नारायणपुराव फुंनि समावनो बिरहोदों बिजेपिनि फिरफिला नारायणपुरनि धलपुर जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फुंनि समावनो बिजेपि दोलोनि मावथिफोरा बिजेपि दोलोनिसो फिरफिलाखौ बिरहोदों उनाव ओनसोलनि माखासे सांग्रां लाइमोनफोरा बेखौ नुनानै बोख्लायनो थिननायाव बिजेपि दोलोनि मावथिफोर आरो सांग्रां लाइमोनफोरनि गेजेराव दसे दुंहाव थासारिया जादों उनाव बिजेपिनि फिरफिलाखौ बोख्लायनानै होदों गुबुन फारसेथिं 75थि भारत हादरनि उदांस्रि सानाव आलफायाबो आसामनि गोबां जायगायावनो गावसोरनि फिरफिलाखौ बिरहोदों भारत उदांस्रि साननि हेंथायै गसंथेनो थाखायनो आलफायाबो हारिमायारि फिरफिला बिरहोआलासे गावसोरनि फिरफिलाखौसो आसामनि दाब दाब जायगा जेरै खवां हायार सेकेन्डारि स्कुल डिमौ सारियालि टियक गगरिया प्राइमारि स्कुल सदियानि हिन्दी हाई स्कुल आरो शिबसागर आरो नगावआवबो आलफानि फिरफिलाखौ बिरहोनाय रिपर्टआव मोननाय जादों मख'नो गोनांदि उदांस्रि सान 15 आगस्टनि सानसे सिगां आलफाया मोनसे प्रेस स्टेटमेन्ट होदोंमोन दि देग्लायनि 15 आगस्टआव आलफाया गुबुन बोसोरनि बायदि बन्द होनाय नङा आरो कभिड-19नि थासारिखौ नायनानै दान मोनथामबावनि सिजफायारखौ फोलावबावनाय जाबाय होननानै नाथाय बेबायदि फोसावनायनि अखानायैनो आलफाया दाब दाब जायगायाव गावसोरनि फिरफिला बिरहोनायखौ नुनो मोन्दों बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङा उदां जानायनि लामायाव नामा रन्जन दैमारि बिथांखौ 15 आगस्टनि सिगां उदां खालामनानै होनो थाखाय सानफ्रोमबो दाब दाब ओनसोलफोराव बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा सोमावसारदोंमोन नाथाय 15 आगस्ट बारलांबाय सोरखारा रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनानै होआसै अब्लाबो रन्जन दैमारि बिथाङा थाबैनो बेल मोननो हानायनि मोनसे मिजिं होदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि आसाम सोरखारा रन्जन दैमारि बिथांनो बेल होनायाव अबजेक्सन एबा जेबो हेंथा होनाय नंला बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो सागानगिरि रन्जन दैमारि बिथांखौ दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायाब्ला बिटिआर गोरोबथाखौ बोरै गोजोन गोरोबथा होननानै साननानै लानो हागोन होननानै सोंथि खालामनायाव उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फिननाय होदों दि बिटिआर गोरोबथा जानायनि सिगांनो कर्टआ रन्जन दैमारि बिथांखौ दायनिगिरि होननानै फोसावखाबायमोन बेनिखायनो दायनिगिरि फोसावजाखानाय बिथां रन्जन दैमारिखौ जायखिजाया गोरोबथानि गेजेरजों उदां खालामनो हानाया गोरलै नङा लोगोसे उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फोरमायथिबावदों दि बेनि थाखाय कर्टनि माखासे नेमखान्थि दङ कर्टआव सम सम हियारिं जायो बेयाव दायनिगिरिनो बेल होनायाव आसाम सोरखारा हेंथा एबा अबजेक्सन दंना गैया बेनि सायाव आसाम सोरखारनाव सोंनाय जायो सोरखारा जुदि बेल होनायाव हेंथा होआब्लासो दायनिगिरिया बेलखौ मोननो हायो थिग बेबायदिनो रन्जन दैमारि बिथांनोबो बेल होनायाव आसाम सोरखारा दानिया हेंथा एबा अबजेक्सन होनाय नंला होननानै रोखायै फोरमायथिदों उरखावगोरा ब्रह्म बिथाङा नाथाय रन्जन दैमारि बिथाङा आबुङै उदां जानाय नङा जानो हागौ बिथाङा जोबनाय गैयै समनि थाखाय बेल मोननो हागौ आरो बिथांनि जेल जानायनि पिरियडआबो बेबायदिनो जोबलांनो हागौ होननानैबो रोखायै फोरमायथिबावो उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बिटिआर गोरोबथा खालामनाय समाव जेनेरेल एमनेस्टि एबा आबुङै रेहाय होनायनि राहाफोर गैयामोन नामा होननानै सोंथि खालामनायाव बिथां उरखावगोरा ब्रह्मआ फोरमायथिदों दि बेबायदि आबुङै रेहाय होनाय सोरखारनि पलिसियावनो गैया सिगां बिएलटिनि समावबो रावबो आबुङै रेहाय मोनाखैमोन होननानै लोगोसे बिटिआरआव सानजाहा बिश्वनाथ आरो गहपुरसिम सिमा बांहोनाय खामानिनि सायाव बिथाङा फोरमायथिबावदों दि जायनाखि बड'लेण्ड मोननाय नंला होननानै बारग' एनडिएफबिफोरा मिथिनो मोन्दोंमोन अब्ला बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा बिटिआरनि सिमाखौ बारायनांगौ होननानै दाबि खालामदोंमोन आरो एबसुआबो बेखौ उनाव गनायनानै लादोंमोन आसाम सोरखाराबो बेखौ गनायनानै लानानै बिटिआरनि सिमायाव थानाय नन बड' गामि दानख'नायाबो थानांगौ होननानै कन्डिसन होदोंमोन बेनि थाखाय कमिसन दानायबो जादों कमिसना सानजाथिं सिमा बारायनायखौ लानानै नायगिदिंहैदोंमोन आरो बेनि स्टेटास आरो ग्राउन्ड रिपर्टखौबो लाहैदों दा कमिसना रिपर्ट बानायगासिनो दङ बेनि उनावसो आसाम सोरखारनो रिपर्टखौ गथायहरगोन आरो बेनि उनावसो गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि खामानिया जागोन होननानै फोरमायथिबावो बिथाङा लोगोसे गोबां ओनसोलफोरानो कमिसननिसिम गामि दाजाबनाय आरो दानख'नायखौ लानानै आर'जलाइ गथायदों नाथाय गासैखौबो गनायनानै लानो हाया जायनि थाखाय माखासे ओनसोलफोरा थालांगोन आरो बांसिन गामिफोरानो बिटिआरआव सोसनजागोन होननानै आसा खालामनो हायो होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा उदांस्रि सानावनो मेघालया रायजोआव दुंहाव थासारि लामा लामा गोसोम फिरफिला बिरहोनानै गारि सालायदों
रिपर्टनि बायदिब्ला थांनाय शुक्रबाराव सारेन्डार जानाय हाइ निउ ट्रेप नेशनेल लिबारेशन काउन्सिल HNLC नि लिडार मुङा चेस्टारफिल्ड थेंक इउ साननैसो सिगां मेघालयाव ग्रेनेड बेफ्रुहोनायाव आखाइ दङ होननानै मेघालया पुलिसा बिथांनि न'आव रेड खालामहैदोंमोन। बेयावनो बिथांखौ मेघालया पुलिसा गावथारदों। बिथांखौनो मैया जोबथा बिदाय होनायनि सानमोन। मैया बिथांनि जोबथा बिदाय होनाय सानावनो मेघालया पुलिसनि हेंथायै गोबां सुबुंफोरजों लोगोसे माखासे आफादफोर जेरै भइस अफ मौलाइ पिपोल, TULBA बाइकार एसोसिएशननि सोद्रोमाफोराबो खुद्रिखांदों आरो बिथांमोनहा ज'यै गोसोम फिरफिला बिरहोनानै HNLC नि लिडार चेस्टारफिल्ड बिथांनि न'सिम थांदों। बिथांमोनहा गोबां जायगायावनो गोसोम फिरफिला बिरहोदों लोगोसे माखासे सिनाय मोनै सुबुंफोरा थांलाय फैलाय जानाय गारिफोरावबो अन्थाइ खुबैदों, पुलिसनि सायावबो अन्थाइ खुबैदों। रिपर्टनि बायदिब्ला सा 6-7सो मौकेन्द्र आउटपस्टनि पुलिस जेराव सासे असिबो दंमोन बिथांमोनहा गंसे गोसोम स्कर्पिय गारिजों फैगासिनो दंमोन। बिथांमोननि गारिखौ माखासे सिनाय मोनै सुबुंफोरा लाखिनानै सिगाङाव गारिखौ बुफाय बुसि खालामदों। बेनि उनाव पुलिसनि माखासे हाथियारफोरजों लोगोसे गारिखौ सावनानै होदों। पुलिसफोरा खुनुरुखुमै खाथिनि हाग्रायाव खारलांनानै गावसोरनि जिउखौ रैखा खालामनो हादों होननानै फोरमायथिदों। बेबायदिनो मेघालयानि दाब दाब ओनसोलफोराव दा गोबां दुंहाव थासारि जानानै दङ। बेनिखायनो मेघालयानि मोनब्रै जिल्ला जेरै सानजा खासि हिल्स, सोनाब खासि हिल्स, खोला सोनाब खासि हिल्स आरो रिभय जिल्लायाव इन्टारनेट सिबिथायजों लोगोसे SMS सिबिथायखौबो 48 घन्टानि थाखाय बन्द खालामबाय। बेनि अनगायैबो शिलंनि दाब दाब ओनसोलफोरावबो मैया मोनानि 8 रिंगानिफ्राय 17 आगस्ट फुंनि 5 रिंगासिम कारफिउ फोसावबाय। आसामनि स्पेसियेल DGP GP सिंह बिथाङाबो आसामनि सुबुंफोरखौ मेघालया फारसे थांनो नांथ'वा होननानै खावलायदों। थांनाय 17 बोसोर BPFनि सोरखार थानाय समाव सोरखारनि फारसेनिफ्राय जेबो मदद मोननो हायाखैमोन। बे खोथाखौ फोरमायथिदों नेपाल हादराव जानाय संयुक्त भारती खेल फाउन्डेशन SBKF चेम्पियनशिप गेलेनायाव 2 सनानि मेडेल देरहासारनो हानाय कनजुलता बर' दैमारि बिथाङा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भगतपारा दखरानि कनजुलता बर' दैमारि बिथाङा नेपालाव जाबाय थानाय SBKF चेम्पियनशिपआव 100 मिटार आरो 200 मिटार खारनायाव सनानि मेडेल लाबोनो हादों। बिथांजोआ फोरमायथिदों दि थांनाय 1987 मायथाइनिफ्रायनो बिथाङा खारनाय गेलेनायखौ जागायजेनदोंमोन। बेनि उनाव बिथाङा 2014 मायथाइयाव जापान हादराव, 2019 मायथाइयाव चाइना हादराव आरो 2020 मायथाइयाव स्पेन आरो इटली हादराव थांदोंमोन। बिथांजोआ फोरमायथिबावनाय बायदिब्ला सिगांनि समाव जेरैबायदि मोजां फिथाइ लुबैदोंमोन एरैबायदि बिथाङा मोननो हायाखैमोन। नाथाय देग्लाय 2 सनानि मेडेल देरहासारनो हानायखौ जोबोद गोजोननाय फोरमायथिदों आरो बे देरहासारनो हानाया बिथांजोनि अनजालु फिसाय आरो रायजो राजानि मदद होनायावनो जादों होननानैबो फोरमायथिबावो। गुबुन फारसेथिं थांनाय 17 बोसोर BPF सोरखार थानाय समाव सोरखारनिफ्राय जेबो मदद मोननो हायाखैमोन होननानै दुखु फोरमायथिनायजों लोगोसे दानि गोदान सोरखारखौ बिटिआरआव थानाय गेलेगिरिफोरखौ मदद होनो थाखाय खावलायहरो बिथाङा। जाहाथे गेलेनाय फारसे बर' फिसाफोराबो जौगालांनो हायो आरो सोरखारनिफ्राय जेबो मदद मोनैनि थाखायनो बर' लाइमोनफोरा गेलेनायनि फारसे सांग्रां नङा होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बिथां कनजुलता बर' दैमारिया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय सेप्तेम्बर दानाव जापानाव सिनियर एथलेट मिट जानो गोनांमोन। नाथाय COVID-19नि थाखाय बे गेलेनायखौ दोनथ'नाय जादों आरो दा फैगौ 2022 मायथाइनि मे दानाव खुंजाफिनगोन। नेपालाव जानाय SBKF चेम्पियनशिपआव मोजां फिथाइ खालामनो हानायनि थाखायनो जापानाव जानो गोनां बे गेलेनायावबो बिथांखौ सायख'नाय जाबाय आरो बेनि थाखाय बिथांजोखौ ट्रेनिं होनाय जागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। 75थि भारत हादरनि उदांस्रि सानखौ मैया भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा रेड फर्टआव हारिमायारि फिरफिलाखौ बिरहोनानै उदांस्रि सानखौ फालिदों। लोगोसे टकिअ अलिम्पिक्सआव देरहासार जानो हानाय बिथांमोनखौबो मान बावदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गुवाहाटीआव थानाय खानापारा भेटेनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव 3 गाबनि हारिमायारि फिरफिलाखौ बिरहोनानै उदांस्रि सानखौ फालिदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङाबो आयेन आफादाव उदांस्रि सानखौ फालिदों। लोगोसे अलिम्पिकआव देरहासार जानो हानाय बक्सार लाभलिना बरग'हाइ बिथांनि कच एबा फोरोंगिरि पदुम चन्द्र बर' बिथांनोबो मान बावनानै आसाम आयेन आफादनिफ्राय 1 लाख रांनि चेकखौ गथायदों। बिटिआर ओनसोलावबो BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा क'क्राझार सोरखारि गोजौसिन आरो गेजेर फरायसालिनि लांदां गेलेग्रा फोथाराव COVID-19नि नेमखान्थिखौ फालिनानै 75थि उदांस्रि सानखौ फालिदों।
20 बोसोरनि उनाव फिन आफगानिस्तानखौ तालिबान उदखारिफोरा दखल खालामनायनि लामायाव। तालिबान उदखारिफोरा आफगानिस्ताननि गुबै नोगोरफोरखौ दखल खालामनायनि उनाव आफगानिस्ताननि राजथावनि काबुलखौबो सोरगिदिं बेंखनजोब्बाय, जायनि थाखाय आफगानिस्ताननि प्रेसिडेन्ट आशराफ घानी बिथाङा काबुलखौ एंगारनानै खारखुमानानै थानो गोनां जाबाय होननानै रिपर्टआव मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला उदखारिफोरा दासिमबो रावखौबो गाग्लोबथ'वाखै। आफगानिस्ताननि प्रेसिडेन्ट आशराफ घानीखौ सारेन्डार जानानै गोजोनै गासै गोहोखौनो तालिबान उदखारिनि आखायाव गथायनायखौ लामा नायदों। गुबुन फारसेथिं प्रेसिडेन्ट अफिसनिफ्राय आफगानिस्ताननि प्रेसिडेन्ट आशराफ घानी बिथाङा बबेयाव दङ बेखौ बिथांनि रैखाथिनि थाखाय रावनोबो फोरमायनानै होथ'वाखै। आफगानिस्ताननि राजथावनि काबुलखौ सोरगिदिं उदखारिफोर बेंखननानै लानायनि उनाव आफगानिस्तानाव थानाय US एम्बेसिनिफ्राय आमेरिकानि डिप्ल'मेट्सफोरखौबो रैखाथिनि थाखाय हेलिकप्टारजों दैखांनानै एयारपर्ट फारसे लांनायखौ भिडिअ'आवबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 20 बोसोरनि सिगांबो तालिबान उदखारिफोरा आफगानिस्तानखौ गावसोरनि आखायाव लांनो नाजादोंमोन, नाथाय USनि रैखाथि हान्जायासो आफगानिस्ताननि गोहोखौ उदखारिफोरनि आखायाव थांनायनिफ्राय होबथाबोबाय थादोंमोन। दा लासैनो आफगानिस्ताननिफ्राय USनि रैखाथि हान्जाया गावसोरनि हादर फारसे थांफिननायनि उनावनो उदखारिफोराबो लासैनो आफगानिस्तानखौ गावसोरनि आखायाव लाफिननो नाजाबावबाय। थांनाय सनिबाराव फुंनि समाव हाइटि हादराव गिख्रंथाव बांग्रिं मावदोंमोन, जाय गिख्रंथाव बांग्रिंजों दासिम सा 304 सुबुंनि जिउ खहा जानाय रिपर्टआव मोननाय जादों। खोला सोनाब हाइटिनि मोननै नोगोर लेसकेस आरो जेरेमियाव बांसिनै गोहोम गोग्लैदों। 7.2 मेगनिट्युड गोहोजों मावग्लुंनाय बांग्रिंजों दासिम सा 304 सुबुंनि जिउ खहा जानाय रिपर्टआव मोननाय जादों। 1800निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों। लोगोसे गोबां चार्च, देहा फाहामसालि आरो न'-बांफोराबो थेर-बेथेर जादों। जिउ गोमानाय सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ मानोना दासिमबो बिल्डिं गुग्रुबनायनिफ्राय रैखा खालामनाय बायदि खामानिया जागासिनो दङ। रिपर्टनि बायदिब्ला बे हादरावनो थांनाय 2010 मायथाइनि 12 जानुवारि दानाव 7 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदोंमोन, जायजों 2,20,000 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। 3 लाख सुबुंफोरा जोखोम जादोंमोन आरो 1.5 मिलियन सुबुंफोरनाव गाज्रि गोहोम गोग्लैदोंमोन। मख'नो गोनांदि US जिअलजिकेल सार्भेआ फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय सनिबार फुंनि समाव मावनाय बांग्रिंनि गोहोमाबो थांनाय 2010 मायथाइयाव जानाय बायदिनो जानो हागौ। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।